Hello, logofer. Good morning and welcome back to the channel. So, logofer, nontonमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ ना लोगोफोर. So guys, दायो आङो नै लामायाव दंफैयो आरोना मर्निं वाक खालामगासिनो दं आरो लामानो. ओमफ्राय नोंथांमोना मारै दङ दा? बर्थमाना एकदम मजायैनो दं आरोना. ओमफ्राय दिनफोराथ' दा माने बहुत थान्दा जागासिनो दं. दैलि अखा हागासिनो दङ. नै नायनो हागोन बोथोरा थान्दा आरोना दाबो. ओमफ्राय दोमैलु जागासिनो दं आरोना. बुंनो हाला अखाया माला गारो. दायो बैसागुनिसो हाखासिगोन बायदि मोनखाय बैसागुआवथ' बारा गैखालासै. मानो होनबा नोङो 15 तारिखसोआवनोथ' सुरु जाखासिगोनानो बिदि आरो. ओमफ्राय दा लोगोफोरा बैसागु जानो लिंहरदो. सोर लिंहरो जों थांगोन आरोना. मानो होनबा दिनै नोंथांमोना लिंबासो जों थांनो हागोन, नङाबाथ' थांनो हानाय नङा. बेनिखायनो लिंहरदो आरो अननानै बैसागु जानो फै होननानै बेबायदि आरो. स' लोगोफोर भिडिअखौथ' दा माने बारा होनो हाथ'वाखैनो होनजागोन. मानो होनब्ला मोजां बेबायदि लाबोनो हाथ'वाखै आरोना. स' नोंथांमोना किप टाचिंआव थाबाय था. ओमफ्राय नायनानै होबाय था. ओमफ्राय सापर्ट खालामबाय था. आरो सोरबा गोदान फैयोब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां. मानो होनबा दिनै नोंथांमोना सापर्ट खालामबासो दिनै जोंबो आवगायलांगोन आरोना लोगोफोर. दिनै नोंथांमोना सापर्ट खालामाबा दिनै जों जेबो गैया आरोना. बेखायनो लोगोफोर किप टाचिं, किप वाचिं, किप शेयारिं आरोना. स' दिनै भिडिअआ एसेबां नङा आरोना. स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन. बाय बाय.